जारो खावलाय फारनायाव गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया बेसेदि समायसार होदो। हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआनो जादों आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों बर'नि मुंदांखा आर्टिस्टफोर सोरां, मोगथां, जन्मनि आरो जयश्री। आरो बे भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों आंनि अनजालि नों। प्रडिउसाराव दं अनजालु बसुमतारी आरो सिंगाराव दं अर्जुन आरो रिजिता बर'। लिरिक्स टुनाव दङ बिरमल ब्रह्म। करिय'ग्राफिराव दङ प्रबिन मैथा बर'। केमेरा आरो एडिटआव दं गोजोन बर' आरो मिउजिकआव दं गेरेमसा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो हिट जादों आरो सोरबाफोर बे भिडिअखौ नायाखैब्ला आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनाराव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय।